हेलौ लोगोफोर, आं लकेन दैमारि धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय आं नोंसोरनि सेराव दिनै दोंसे गोदान खन्थाइ लाबोलायबाय। खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों आंनिनो आंगो लोगो बिङाराम बसुमतारी, भगबान सिलापथार, धेमाजि आसाम। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइ दैथायहरनायखौ दान्दिसे खोनासंदिनि। खन्थाइनि मुं आं जेराव। आं जेराव दं बेयावनो गोजोनै दंसै, नोंबो जेराव थांदों बेयावनो गोजोनै थादो। आंहा आरो बुंनो राव गैलिया नोंनि सिगाङाव। बुबथिं बुबथा बाराबो, बुबथिं बुबथा बाराबो आरो आंनाव दा नांफैफिनथोंसै। नोंनि आंनि सुजुनाय सिमां, नोंनि आंनि सुजुनाय सिमां बे नंखाय जानांबाय। नोंनि बे नंखाय मोजां मोनफ्लानायनि फावआवनो अन्थाइ बिखा गोसोखौ लानानै नों आंजों साननैसोनि अनजालि महरै आंनि गोरबोआव जायगा आवग्रिदोंमोन। नाथाय आं दा बुजिबाय नोंनि बे अनफ्लानाय गोदै रावखौ। गोसो जालिया आरो आंहा सोरनिबा अननायाव गोजावनो। गोसो लुबैलिया आरो सोरबा अनजालिनि अननाय लानो। आं जेराव सिगाङाव दंमोन बेयावनो दाबो गोजोनै दंसै। आं जेरावखि थाया मानो जेब्लाबो मिनि खुसियै दं। दासान्दि नों आंखौ नोंनि थाखाय जावलिया जाबाय। सम सम बारहुंखा बारो मोजां मोनलायनायनि गेजेराव। नाथाय बे बारहुंखानिफ्राय जानगाराव थानो रोङाबा जानांगौ जायो थेर बेथेर बायफ्लेनाय महराव। बिदिनो नोंबो बबेनिफ्रायबा बारनाय उल्थांलाय फाल्थांलाय जावलिया बारहुंखा बारजों बुजादों। जाहोनाव नोंहा जानांगौ राहा गोथे जानांदों। नों जानांगौ दाबो आंखौ बावगारनो हायाखै। नों जानांगौ दाबो आंखौ बावगारनो हायाखै। सिगांनि थांखांनाय समाव आंजों थानाय समफोरखौ। नाथाय दा मा खालामनो अनजालि सैनाय। जानांगौ नोंनि आंनि खाफालनि बरदा बेनोखा। खाफालाव गैयाबा गैया गैया साननैसोनि अनजालि सना। गोजोन्थों आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।